हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लायबावबाय हेल्थ डिपार्टमेन्टनि बागै एग्जामनि बागै आरो लोगोसे बे एग्जामा नेक्स्टआव बबेयाव जागोन जायगायाव जागोन ना जाया आरो लोगोसे नोंथांमोननि डेटआ माब्ला जागोन बेनो जाबाय जुन दानाव अके थ' मेयाव मानो जाला आं बेखौबो नोंथांमोननो खिथागासिनो दं गासैबो डिटेल्सखौनो दा नोंथांमोननि आसाया जाबाय हम डिस्ट्रिक्टआव जानांगौ नङा होमबा बयबो कमेन्ट्स खालामदों जे हम डिस्ट्रिक्टआव जानांगौ एबा बिटिआरआव जानांगौ होननानै थ' जायखिजाया थानांगौमोन सेन्टारा थानांगौमोन नाथाय हेल्थ डिपार्टमेन्टनि एग्जामा जन वाइसआव जाखायोमोन आरो जन वाइसआव एग्जामबो कन्डाक्ट खालामबोदों सिगांनिफ्रायनो आरो देग्लायबो खालामनायनि खोथाखौ होनानै स' नोंथांमोना 15 मेआव एग्जाम होनो मोनसिगौमोन नाथाय माखासे प्रब्लेमनि थाखाय बेयाव पस्टपन खालामबाय दा बे प्रब्लेमखौनो जों बेयाव एनालाइज खालामगोन मानि थाखाय जादों स' बिदिब्ला जों फैग्रोबाय अफिसियेल साइटआव डिएमइनि आन्डाराव अके जों बेयावनो गासैबो डिटेल्सखौ मोनखायो आरो लोगोसे मैया लाइभ थाबाय थानाय समावसो मोनसे नटिस फैदोंमोन आरो पाब्लिश खालामाखैमोन अफिसियेल साइटआव बेखायनो आपडेटखौ आं एसे लेट होदोंमोन जे दायो फैखाबाय आरो नोंथांमोनाबो भिडिअ नुखांखाबाय स' बिनिफ्राय पस्टपन जानायनि जाहोना मानि थाखाय जादों बेखौबो साननांगौ जाबाय जे जोंहा स्टुडेन्टसा दङ एप्लाइ खालामनाया 9 लाख स्टुडेन्टस एप्लाइ खालामदों आरो एग्जाम सेन्टारा जाबाय सिटिया अनलि 17 सेन्टार्स दङ जन वाइसआव अके मोनथाम मोनब्रै जन लानानै मोनसे सेन्टाराव एग्जामखौ कन्डाक्ट खालामगौमोन 15 मेआव नाथाय बे जाला बे जाबाय पस्टपन जाबाय मानोना बाथ्राया जाबाय एसेबां बुरजा एग्जाम कन्डाक्ट खालामनांगौआ इजि नङा माखासे सेन्टाराव एफा खम सेन्टाराव बेखायनो 9 लाख एप्लाइ खालामदों एग्जाम होनांगौआ माखासे प्रब्लेम जायो स' बेखायनो सानदों जानांगौ जे प्रब्लेम जादों आरो लोगोसे हम डिस्ट्रिक्टआव जानायनि चान्सआ थागोन नोंथांमोननिया नेक्स्टआव आरो बेनिफ्राय लोगोफोर मे दानाव एग्जामा जागोन ना जाला बेयाव जानायनि चान्सआ गैला अके आं बेखौबो नोंथांमोननो खिथागोन मानि थाखाय जाला थ' 17 सेन्टारनिफ्राय नेक्स्टआव बारायनो हागौ थ' नोंथांमोना गोबां सेन्टार मोननो हागौ जायनि जाउनाव नोंथांमोना हम डिस्ट्रिक्टआव मोननायनिबो चान्स दङ स' दानो बेखौ दोनबाय बे क्लियार जाबाय जायगा प्रब्लेम थाखाय एग्जामा पस्टपन जाथ'दों बेखौ जों सानना लाबाय दायो मानोना मिथिखाबाय आं खिथाखाबाय जे 9 लाख दङ थ' थांनाय बाराव 3 निफ्राय 4 लाख एप्लाइ खालामदोंमोन Gr.III Gr.IV आव आरो थांनाय बारा मोनब्रै डिपार्टमेन्ट नङामोन मोनसेल'मोन देग्लायना मोनब्रैजों 4500 प्लास धुबुरी मेडिकेल कलेजनि थाखाय एक्सट्राबाव पस्ट ओंखारदोंमोन जेराव 5000नि खाथियाव थांबाय गासै टटेल पस्टआ स' दानिया मे मान्थआव एग्जामा मानो थाखाय जाला बेखौ दानिया नायदो नोंथांमोना जे जोंहा 15 मेआव जानो गोनाङा पस्टपन जाखाबाय बे कनफार्म जाबाय थ' बेनिफ्राय 22आव गुवाहाटि हाइकर्ट एग्जाम दङ आरो लोगोसे 29आव डिलेटनि एग्जाम दङ गासिबो सानडे जायो आरो एग्जामा सानडेआवसो जाखायो अके दा बेखायनो 22आव आरो 29आव जानायनि चान्सआ गैला बाट नोंथांमोना डिलेट जायफ्रा लादों मिथिगोन जे एन्ट्रेन्स दङ होननानै थ' बेखौ जोङो 29 आरो लोगोसे जोङो बेखौहाय जों बार्डेन्स थाबाय जोंनि 29 मेआव स' बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव आं केलेन्डारखौ नोंथांमोन लाना फैगोन जे एग्जाम जाथावना जुन दानाव बबे मान्थआव एबा बबे डेटआव जाथावना एक्सपेक्टेड डेट नोंथांमोननो बेयाव दिन्थिगोन जाहाथे नोंथांमोना फरायनो हायो अके स' बेखायनो गुवाहाटि हाइकर्ट जायफ्रा एडमिट डाउनलड खालामाखै स' नोंथांमोना जेब्ला खालाम सानदों अब्ला स' नोंथांमोना 10 मे जानाय लोगो लोगो एडमिटखौ डाउनलड खालामनांगोन आरो पस्टआ जाबाय LDA अके स' नोंथांमोना जायफ्रा गुवाहाटि हाइकर्ट एप्लाइ खालामदोंमोन एग्जामा नोंथांमोना 22 मेआव आरो एडमिटआ 10 मेआव डाउनलड जागोन थ' बिनिफ्राय दानिया जों थांसै नेक्स्टआव केलेन्डारखौ जों नायनोसै दानिया जुन दानाव बबे डेटआव जाथावना एग्जामा दा बेखौ नायनो सिगां मेखौ नायग्रोबाय मेयाव दङ 15आवमोन 22आवमोन 29आव स' 29आवथ' एग्जाम दंखायो डिलेटनि एन्ट्रेन्स बेखौ आं दोनथ'बाय दा आसा गैया बेयाव बेनिफ्राय जुनाव नायदो थ' जुनावहाय नोंथांमोननि डेटआ जाबाय सानडेआव जायो नालाय एग्जामा स' बिदिब्ला जों मोनदों 5आव 12आव 19 26 बे मोनब्रैनि गेजेराव जायखिजाया मोनसे एग्जाम जागोन दा आं बेयाव आसा खालामदों डेटआ जाबाय 12आ एसे चान्स दङ मानोना जोंहा 5आव वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे दङ स' 12आव जानायनि चान्सआ दङ एग्जामा मानोना लोगोफोर आं मेडेलखौ दोनदों जे जानो हागौ एग्जाम सेन्टारा हम डिस्ट्रिक्टआव फैनो हागौ बेखायनो एग्जाम सेन्टारखौ माखासे रेडि खालामनांगौ जायो स्कुल कलेजखौ माखासे नांगौ जायो एप्लिकेसन नांगौ जायो माखासे स्कुल्सखौ मोननो सेन्टारखौ मोननो दा बेफोरनि माखासे खामानि थायो जायनि जाउनाव नोंथांमोना 12आव एग्जामा जानायनि चान्सआव दङ नङाब्ला 19आव चान्स दङ अके थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेटआ एक्सपेक्टेड डेटआ जे नोंथांमोननि एग्जामा जुन दानाव जानायनि चान्सआ दङ मेक्सिमाम थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन दा नोंथांमोना एसे मिथिबाय जानांगौ जाहाथे नोंथांमोना रेडि जायो फरायो अके थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर हेल्थ डिपार्टमेन्टनि आपडेट